बेसेबां लाखआव देरहागोन बेसो दरं उदालगुरियावबो 4 लाखनिख्रुइ बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन आरो क'क्राझारावबो जोंनि बिजाथिया दा जिखिनि परिबेस दङ जोबजासिम केम्पेइन खालामनायनि उनाव मिथिगोन नाथाय आंथ' सानदों जे 5 लाखनिख्रुइ बांसिन भटआव देरहानो हागौ मानोना बिरोधि होननाय जेबो गैया। दरं उदालगुरि बा आगोलाव जि मंगलदै बेवहाय लकसभायाव आगोलनिफ्रायबो जोंनि मानसिफ्रा भट होबोखादों। जोंनि बै समाव जेंना दङमोन गभर्नमेन्टजों सावरायनाय जाबाय थादोंमोन दा नंखायनो केन्द्रीयाव जिहेतु एनडिए बिजेपि सरकार दङमोन बै समावबो बिजेपिनि बिजाथिनो मंगलदै समष्टि हिसाबै बा तेजपुर समष्टि हिसाबै बा गुवाहाटी समष्टि हिसाबै भट होखादों। बे रायजो राजाफ्रा सिगांनिफ्रायनो होदों। दायो जोङो जिहेतु जोंहा सरकार दङ आसामाव सरकार दङ दिल्लीयाव सरकार दङ बिटिसिआव जोङो मोनसे गोरोबलायनानै मोजां थासारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि आद्रा थानाय हारिनि जेंनाफोर जोंनि ओनसोलनि जौगानांगौनि माखासे हाबाफारिफोर बेफोरखौ गोख्रै खालामनो थाखाय जोङो नैबे बिसायख'थिखौ गेलेदों। ओंखायनो बर' माहारिनिफ्राय बेवहाय जोङो दायो इन्डिभिजुवेल सानबोआखै दाबो सानाखै मानोना जोंहा हारि हिसाबैसो जों सोमावसारदों हारि हिसाबैनो मुंख्लं जादों हारि हिसाबैनो माबा मोनसे मोनदों दा ओंखायनो नैबे समावबो जों हारि हिसाबै सानदों। आङो दिनै बिटिसिनि चिफब्लाबो आं मोनसे हान्जानि आफादगिरिब्लाबो आंनि साननाया आं हारि हिसाबैसो सानदों जे जोंहा हारि हिसाबै जौगालांनांगौ। ओंखायनो दिल्ली दिसपुर आरो क'क्राझार मोनथाम जि मोनसे सरकारनि सिन्था बे सिन्ताजों जों जयै थांगोन आरो इयुनाव जोंनि जौगानायखौ जोङो रोखा खालामगोन। भट होनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो नैबे इलेक्सना जोंनि काउन्सिलनि नङा स्टेटनि नङा बियो नेसनेल इलेक्सन बियो दा बेवहाय भारत हादोरनि सासे गोग्गो गोख्रों दैदेनगिरि महरै प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा थांनाय 10 बोसोराव भारत हादोरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबाय आरो बेखौनो लानानै भारतबर्षनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों आरो जों आसामनि बिटिआरनियाबो दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जे गोजोन फैदों जौगानाय फैदों बेखौ अराय सम गोजोर खालामनो थाखाय जोङो जोंनि बिजाथिखौ दैथायहरगोन। दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनिफ्राय गसंदों एनडिए हिसाबै जों बिथांनो भट होदों। क'क्राझाराव जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय एनडिए हिसाबै गसंदों बिथांखौबो जों देरहाहोगोन आरो नैबे बिसायख'थिनि उनाव हादोर नाङैनो मोनसे मोजां थासारि फैगोन। आरोबाव बे थासारियाव जोंनि गासैबो हारि हारिसाफ्रा मोनसे जौगानाय हादोराव रायजो जानो थाखाय जिखिनि जोंहा माखासे बेबस्था नांगौ मदद नांगौ बे गासैखौबो मोनगोन बेबायदि मोनसे थासारियाव जोङो थांनो हागोन। बेनिखायनो नैबे इलेक्सनाव भट होनानै जों बयबो गोजोननाय मोन्दों।